टाउन बागै दिनो हरो फाइ बेलाय जाबाय दिनै जों हाय माफायमानिखाय जों लायथांनाय मियानि साल जों किसा बुल बुजिगै किसा अन्य रकम सुजागै कैसा पार्टी एबा मथा वो कैसा जॉइन खालामनी आजागा थांगी नुकमनी कुलोगो बेलाय बुखा सरंलिया तमनी बागे इनका जों आगी ओ पार्टी आईपीपीओ तंफ्रो जों जेबे कैसा और थांसा यूनिटी सिनी लीडर रंग बिसिंगो नुकमनी अब बेलाय के मुइतुमान खा के मिया वो आरो थांमनी कुलोगो जेबे आजागा नुकी मानी अब वो किसापन अब थांसानी अब हाइके जों नुकलिया अब उन बगे आजागा वो बुखा किसापन सोयांगे हाइना हाइ दिननि सालो आं तेवी शवान सुगै उमा हाइ पार्टी का हमनो याकर जमा बेलाय के बोलुं खाबानी अब उन बगे आं बेलाय के नाकर मसानो सिनी पार्टी नौकरा रखनो बिजनेस क्लास सिनी पार्टी नि प्रेसिडेंट सिन सारनो ते अब हाइके आं कोइने मुसुंगो जों बोलुं खांखा तै गुबुन बरकनो आं कोइने बनो उमा हाइ बुल सिदांतो केपताना हबायदि तानबो गाजागाव थांनाय बिना अब कुन थानसनि अब हाइकाइसे नुकलिया सिनि बुबाग्रा जदि बो काहामन सगि दं हनपानो मिन लगी दंनाय र बेलायखे साबजम करि काहाय आं नगो मुनि बगै आं सिनि बुबाग्रानि कुनु आरो तो गरै हाय हनपानो आं मनि खायो अब सिनि बगै बिसि काहामुंलाक सिनि तिप्रासरन बगै मन बगै आं कोइनाय जेकेबो थानारनि वान सगि दं हाके अब हाय मनसु मुरनो नरक खिबि माखनो जानाय आं हायना करसानो उन मुसासक बुल रक दं हाकाय चिनि पार्टी नि अग्रा रखनो ते जतो आनि कलिग रनो आं कोइनाय नरानो खमा खरेबे हासुन खमबाय सालसा बेले ताम बोलनो खानांगरा ताम चाइना आजागा थांनाय माने थुमो कक सालायमन कक किसाकन चेंज लाइमा रसंनो ओंखाय अब हायके गोबां मा जागाव नायनाय माने जदि बो बरकनि डिमान्ड जे तंगन अब बुजरति खायना बुतां सिया ताम खबा जागाव गोबां मा आरो कैसा नाहार मनो सिम नाहारि फेलेमा हाय बसकं एडीसी इलेक्शन सिम नाहारि फेलेमा काय नगो अबन बगे आं अब किसा तमने हायनि मकल तमना के नुक जाखा अब हाय तो मीडिया नो थांनाय सालो 8 तारिख को हठात खायाखै सिनी डिविजन होइते महाराजा ने और थांनाय हैयाखै सिनी पालो सुबरक आनि नगो फाइना फाइका एपना आं सिनी तलंग साका सिनी पार्टी सुप्रीमो सिनी सारटंखौ बिनि नगो थाङै ककथेपन सिंनि आसा लाना थांया माने आं थाङैयाखै नुखा जखन थाङैयाखै कक सालायासिनि न हठात खायसुमा आसुरियाखै प्रेस मिट खायमाने आं अम्बासाजालिया जों र महाराजा बाय मालायनानै फाइगा आरो परे जों नुखा र महाराजा बाय जों मालाय मैया अनिसिनि तगिनि नेतृत्व दंना उनि मेस संरक बाय गोबां मा बरक जों बुंमाया बरक बायनि जों कक सालायमा फायो प्रेस मिट खायमानि परे जोंनो याकारि रिखा अम ब्लेखन आं दुखनांखा ताई आं जतन कयो जाकेबा अम हाय लामाव ताई हिमबायतु बुल पटे थांबायतु तिप्रामा थानि कुनु जाबजाक मानि गरै आं नुखामिया थांगयाखै ब्लेखन आं दुखनांखा ताई आं ओ जागाव मिया जे थांमानि ब्लेखानि ओइनायखा अनि सारजुनो नि आइपेटी पार्टी नि प्रेसिडेंट जेसनो सायाव आं मा थांखा अन बागां किनि पार्टी नि खालि आं खमा सानो बसकांग आं आइपेटी पार्टी खाय थांनाय
ताई अमो याकारी जों कुनु जिनिफोनो थांनानै लामा करै ओ जागा कुनु साबजाकमानि करै जे प्रमथा हनै ओ जागायाव बुरुं बुरुं फाइलायो प्रेस मिट ना कताल बरक दङ कसाम बरक दङ सिया अरो एलाकानि बरक दा बस डिभिसननि हायनो फाइ जेमानि अबनि बागै जों दिनै कक साबलाय कलाय आनि अरो जत्त डिभिसननि मथामथि फाइका आनि डिभिसननि मिया जे साजाकमानि अमसुं जत्तनो बसकांगसुं फाइनाय फाइया कय सिनि बसकां सममारि सामुं खायनाय सिनि जेति पार्लेनि सामुं जों खायथां बेसे बरक थांमानि बेसे गिपिन खादों जों ताबसु जातै जत्तनो किफिल बाना हाय नंखा ते कयेक जना हयतो जों खबरि मालिया फाइ मालिया हम नांखांगाय जों खाना सिनि नांखाय जों फाइ दुइ फाइनाय जरि नांखांगाय अब जों जत्तनो सालायफेका फुंबाय जगाजग खायका दा बेसे फाइगोना बेसे बुटार ला बेसे सिनरत इस्टेलन डिभिजन ताबो पूरा पूरी न फाइजाक हयतो एक दुइ जना ताबो फाइयाको आं फुं खायमानि बरक साला फाइयांगै फाइलिया हनै सारुका जों जे मिया सामानि अमो आंथ' गोसोब जना हायबो साया हयतो बरक साका हठात खालाय जे बरक सारिमानि अमो आं गोसोब सिसुगिया किन्तु सिनि इस्टेलन डिभिजननि केबो थांग्लाक अ जागायाव जों हरन दंनाय तामनि बुमंथाय आनि बुमंथाय सुनिले बर्मा पार्टी पुस्तान पार्टी हिंगा इस्टेलन डिभिजन सेक्रेटारि दंमानि मुनिया कामि बेसि सेमेन दंमानि आं दिनै मिया नुगै एति तिप्रामा थानि बिनि सिस्टेमेटिक गरिनि बागै नुखा आं अबनि बागै दिनै तेसा दिनै सारसंथानि आं खुलुमबोयो आं तेसा आरो जयन खाय मीडिया बंधुरनो हामबाय ताबु एडिसिनि समरी बेलायनो सारा त्रिपुरा एडिसि एलाकानि फातारावबो मो समरी नति जतनो खाबुंलाय दंलायो ইয়াগুলো কিছুদিন আগে একটা এনজিও পলিটিক্যাল পার্টি নেই ঘোষণা রেখা ओंखाय बर' गथाखौ पुरादमे इलेक्सनाव बाचानानै बागै प्रस्तुति दंगौ बिसिंगो बर'गो कताल जे राजनैतिक बदल बर'गो नायनाय बुंनि पार्टी नो तेबो कतर खानानै आबो बुं नायनाय सावबिक नो पियाबा चिनी पार्टी आईपीएफटी सारा त्रिपुराओ चिनी संगठन बेरेम कराक खाई खाजाक चिनी पार्टी आईपीएफटी सारा त्रिपुराओ 34टा डिविजन दंगौ ताई प्रत्येक डिविजन अंदरो 10टा 12टा खाई अंचल कमिटी कंट्रोलो 125 থেকে 150 পর্যন্ত प्राइवेट कमिटी চিনি दङ ताबो चिनी जे आईपीएफटी नि जे संगठन समनि ओ जगारावो कताल पलिटिकल पार्टी बर' हाबै चीन बर'नो बुंनि पार्टी उतलांना बागै विभिन्न भावे कक्साव प्रलोभन खालामो ओंखाय ए उरुम दंथारनायाव चीनी पार्टी नि किसु सदस्यरो किजा विभ्रांत हायुंखा এই বিভ্রান্ত হায়ুমইনো বড় जों कताल पलिटिकल पार्टीआव जों थाखाय हामनो हामिया आथिबो बयबो बाक्सा फाचा आरो थानानै नै मदमर खायसा बेयावबो बर' लगनो आबो काहामका तोलि नायै नायसा ना आबो तो फाइनाय भविष्यत
political go career ba activities abo bisi gomulak mane safolumulak aini borok cinta bhavna khai loge loge no taisa party uno IPO ton tongfinai aptini siddhanto khai tini borok বিশেষ করে তিনি তেলেঙ্গুরা পূর্ব ডিভিশন নেই তিনি কর্মকর্তারাও প্রেসিডেন্ট সেক্রেটারি এমনকি আরও নেই মুঙ্গিয়া কামিনী ব্লকনি বিএসএ চেয়ারম্যান তাও তিনি সুনীল দেববর্মা বক্তব্য মোট সঠিক খাইয়েই IPF যেন তংপাইছা আউন বাগै जों IPF টিनि পক্ষ থেকে কেন্দ্র কমিটির পক্ষ থেকে जों বর্ণ খাবাই খুবাইনো ঠিকখাই তংলাইছিনাই ইয়াপনি বাক্সে সেই তংলাইছিনাই ত্রিপুরা ল্যান্ডनि बागै जों যে আন্দোলন খাইপাইছা थानाय 11 বছর लायै আবনো তাও চলি তংনাই একাই তাবুনি এডিসি ইলেকশনবো जों যত থানচাখাयै এই এডিসি চংমারিবো जों बातिलायनाय एवं दिनै ये प्रार्थी बंग जों खबलायखायै तुंनाय आबनो जों दाबो नायलाय दंगो एवं समाय जानाय दंगो बर' फाइमान बागै जों बेलेखायनो खातदुंखा बर' सिबिया दाबो अननो जागानै बिजा बिजा दिनै सरायसरक बावबाथै बुल बुजो बुजो मनि बर' बुल बुजो बुजि बावथाय सायमानै बावथायसो आयनाहाय IPF दिनै दिनै संगठन तेव क्राखाय लांना बागै रखिबिल फेरिका बगनो जों खाबायखौबो लांसो आउते सलि दंनाय दाबो कयजनो ओमफ्राय जों जतन खाबायखौबो लांसोबो एवं जों मन आह्वान खायो যারা কিছু খরচা খরচু বা কিছু চিকন চিকন গ্রুপরাव आहाय चिन्ता भावना खायखोना अ चिन्ता भावना नगराव मुसि खिप्तुन बहि खिप्तुन जे दंमनि गोजान गोजानखाय IPF नो थिमनो दंथुन आबनो चिनि